हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि खुंगा 12थि गोथार बाथौ सान फालिनाय हाबाफारिया दिनै नैथि सानाव आगान होबाय। तामुलपुर जिल्लानि थाइगेरखारि सक बाथौ फोथाराव हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव 26 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम खुंनो लानाय हाबाफारिया मैयानिफ्राय जागायनानै दिनै नैथि सानाव आगान होबाय। धोरोमखौ सिबिनायनि गेजेरजों फोरबो फालिथाय खुंनानै लाइमोनफोरखौ धोरोमारि गियान बोसोन होलांनो आरो बाथौ धोरोमखौ बुहुमाव गोजोरै फोथांना लाखिनो ओनसोलनि एबा हालामनि खौसेथिखौ हास्थायनानै बोसोरफ्रोमबो गोथार बाथौ सान खुंबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। दिनै मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ साननि फुंबिलि समाव उपेन बर'नि दैदेननाय बाथौसालि फोथाराव हाबाफारिया जानानै थाङो। बेनि उनाव हाबाफारि बायदि बिफां गायनाय, धोरोमारि फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय हाबाफारि, आलारि बाथि फोजोंनाय आरो आरज गाबनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे बाथौ फोरबो फालिथाय आफादनि खुंगा 12थि गोथार बाथौ सान हाबाफारियाव हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि आफादगिरि दैथुन बर' बिथाङा गासैबो बाथौ सिबियारि बिथांमोनखौ लोब लोब फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होननानै फोरमायदों। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा सानद'नि हाबाफारि लानानै जोङो नैबे थाइगेरखारि सकनि खाथियाव थानाय जा हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि जे फोथार जों बेवहाय खुंफुंगासिनो दङ। दिनैहाय जोंहा नैथि सान गोथार मंगलबार सान। दा बेवहाय जोङो हाबाफारि बायदियै जोंहा दंफां गायनाय हाबाफारिया थांबाय, लोगोसे बेनिफ्राय फ्लेग होइस्टिं खालामनाय हाबाफारिया थांबाय। दा जोंहा माइनाव खोन्दा लाबोबाय आरो गोथैसि बावखांबाय। जोङो बेफोरबायदिनो जाखिनि हाबाफारिफोर जोङो मावलांगासिनो दङ। आं आसा खालामो जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा जोंनि जा 6 साननि जे हाबाफारि बेवहाय गासैबो लोब लोब फैनानै जोंनि जा हाबाफारिफोर बेफोरखौ मेहेरगोनां खालामफैगोन, आं बेखौ हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय। दिनै बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमनि जा नैथि मंगलबार, बे नैथि मंगलबार रायजो राजाफोरखौ मा खावलायो? दिनैनि जा गोथार सानाव आङो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायगोन दे जोङो दिनैहाय जाबायदि नेमखान्थिजों बाथौ धोरोमखौ फुजिनांगौ, जाबायदि सेन्ट्रेल बाथौआ जाबायदि नेमखान्थिजों बर' समाजनि बाथौआरि समाजखौ फालिनो थाखाय खावलायदों, बेफोरबायदिनो गासै बुहुमाव थानाय बर' सुबुंफोरा बाथौआरिफोरा जोङो मोनसे खान्थिनि गेजेरजों डिसिप्लिन भाबै साबना हामनायै जोंनि बाथौ धोरोमखौ प्रसार खालामनांगौ आरो फालिलांनांगौ। नोंथांमोननि बे हिरिम्बा हालामारि बाथौ जा मेला, बेवहाय नोंथांमोना मा मा हाबाफारि लानानै खुंफुङो? ओरैनोथ' जों हाबाफारि होननानै बुङोब्ला जोङो सानफ्रोमबो जोङो मा होनगोन कालसार श' जोंहा थागोन। लोगोसे मा होनगोन जोंहा मैयासो काबादि जानानै थांबाय, मैयासो जोंहा भलिबल जानानै थांबाय, लोगोसे खारनाय बारनाय माराथन, बेजों लोगोसे सानफ्रोमबो जिहेथु जोंनियाव कालसार नाइट दङ, बे हिसाबै जोंहा मा होनगोन डिजि नाइट जोंनियाव दङ, बडि बिल्डार दङ, बडि बिल्डिं, बेनिफ्राय मा होनगोन ओरैजाय बायदिसिना बानिज्यिक मेलाफोरबो थाबाय। लोगोसे बेनिफ्राय जोंहा लास्ट दिना जों धोरोमखौ नैबे ओनसोलाव मोजाङै मोजां प्रसार खालामनो थाखाय बा जोंनि सेन्ट्रेल बाथौनिफ्राय दैदेनगिरिफोर लिंहरनानै जोङो मोनसे गेवलां मेल हाबाफारि लानाय जादों। बे गेवलां मेल हाबाफारियाव जोंनि बिटिसिनि चिफ जों गाहाय आलासि हिसाबै जोङो बे गेवलां मेलाव मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जोङो लिंहरनाय जादों। थि बुंथिगिरि हिसाबै जोङो मा होनगोन सेन्ट्रेल बाथौनिफ्राय जोङो लिंहरनाय जादों। लोगोसे मेल बेखेवगिरि हिसाबै जोङो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांखौ जों लिंहरनाय जादों। लोगोसे आरो 31 जे थारिख लास्ट दिना हारिमु बेखेवगिरि हिसाबै मानगोनां आगुनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारखौ जों लिंहरनाय जादों आरो बेवहाय गाहाय हिसाबै इलिसा बर' बिथां गायकखौ जोङो लिंहरनाय जादों।